खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय मोनसे गोग्गाथाव खौरां बिटिसिआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि समाव फोरोंथाय होलांनाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों देग्लायबो सा 26 फरायसाफोरा IIT JEE मेन्स आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय। जेराव बड'फा सुपार 50 मिशननिफ्राय गासै सा 34 फरायसाया आनजादखौ लिरदोंमोन। बेनिनो गासै सा 26 बिजाथिया उथ्रिसार जानो हाबाय। बिथांमोना नेशनेल लेभेलनि इनस्टिटिउशनफोर जेरै NITS, IITS, CFITS फसंथानफोराव मुं थिसननो खाबु मोनसिगोन आरो बिथांमोना साफा इन्जिनियार महरै मोननो हासिगोन। मख'जाथावदि लाइमोनफोरनि इयुनखौ रोखा आरो गोजों खालामनायनि थांखिजों बेसेन होनाङाजासे कचिं होनानै बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों बेबादि गोबां खेब उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनिसिम प्रमद बर' बिथाङा साबायखर जासिदों। बिथां प्रमद बर'आ ओरैबायदि फोरमायदों दि बे खेबावबो सा 26 जाफुंसारनायनि थाखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरो, जाय नोंथांमोननि बावसोमनाय आब्रुथि आरो नांथाबनायनि फोरमान। नोंथांमोननि सोलोंथायारि दावबायनायाव नोंथांमोना थालांबाय थानो हामलायथि बावहरो। नोजोरा गुन गोनां सोलोंथाइ आरो लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायखौ गोनांथि होनायमोन। गोग्गानाय फोरमायदि बिटिआरआव थांनाय इउपिपिएल सोरखारनि दैदेननाय बड'फा सुपार 50 इन्जिनियारिंनि सा 34 फरायसाफोरनि गेजेराव सा 26 फरायसाफोरा फिन JEE मेन 2026 नि 20 एप्रिल खालाराव फोसावजानाय बे आनजादनि फिथाइ बादियै गोबां फरायसाफोरा उथ्रिसार जानो हानायखौ साबायखर बावहरबाय। प्रमद बर' बिथाङा बेराफारसेथिं उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ नायोब्ला फारियै शिबंकर दत्त, अभिश्रुति डेका, सुमि दास, दिपराज ब्रह्म, सुमन दास, करण बर', मिथिंगागोरा मुसाहारि, मृत्युंजय शर्मा, आशिष दाहाल, सुदेमसा दैमारि, दीपज्योति मण्डल, फैजिं नार्जारि, भुबेन छेत्री, दैथुन सर्गियारि, बरसात नार्जारि, सोमावसार ब्रह्म, क्रिस्मा रानी बसुमतारी, ज्योतिष बर', अनसुमा बसुमतारी, कौशिक दास, लिरथुमा बर', प्रान्जल बर', फ्लरिना बसुमतारी, लक्ष्मी औवारी, फोजोंसार बसुमतारी आरो फुंजा बसुमतारी। 2026 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ गोबां समनि उनाव फोसावजानायनि उनाव गोबां फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन। नाथाय बेनि गेजेराव दायो गोबां फरायसाफोरा नेनानै दं हायार सेकेन्डारिनि एबा HSनि जोबथा आनजादनि फिथाइखौ एबा रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन। जानो हागौ गोबां फरायसा फरायसुलिफोरा हांखुर जानानै दं गावसोरनि आनजादनि फिथाइखौ नायनो एबा मोननो थाखाय। माब्ला मोनगोन होनना आनजादनि फिथाइखौ गोबाङा हांखुर जानानै दं। बे समावनो सोलोंथाइ मिरुनिफ्राय माब्ला फोसावनाय जामारगोन बेखौ अफिसियेलि दासिमबो जेबो इनफरमेशन होथ'नाय जायाखैब्लाबो एप्रिल दाननि गेजेरावनो आनजादनि फिथाइखौ थाबैनो हरखाबै फोसावनायनि सम्भाबना दं। बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादों। आसा खालामो आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरा बयबो जेन गाव गावनि साननाय बादि लुबैनाय बादि जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय आरो आनजादनि फिथाइयाबो जाहाथे थाबैनो मोनफुंनो हायो बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि ब'डेरे बर'आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सावथुन मुलुगनि जाखांफु महरगिरि ब'डेरे बर' बिथाङा बिखारनि हार्ट नारथाइजों मोगा-मोगि जानांना गुवाहाटी नोगोरमानि GNRC देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादों। आसा खालामो बिथाङा जाहाथे थाबैनो गोग्गो देहा मोननायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव फिन सिगां समाव जिबादि हाबा मावबोदोंमोन बेबादिनो सावथुन मुलुगाव हाबा मावलांनो खाबु मोनथों। दिनै तामिलनाडु आरो सोनाब बंग'नि बियाबफोराव विधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया जागोन। मैया भटनि फोसावदिंनाया जोबनानै थांनायनि उनाव दिनै भट थुनाया जागायगोन। तामिलनाडुआव गासै 234 बियाबफोराव भट होगोन। बे सानखालिनो एबा दिनैनो वेस्ट बेंगल विधानसभा बियाबनि बिसायख'थिनि सेथि खोन्दोआबो भट होनाय जागोन, जेराव गासै वेस्ट बेंगलाव 294 मासिफोरनि गेजेराव गं 16 जिल्लानि मोन 152 बियाबफोराव भट होनाय जागोन। 29 एप्रिल खालाराव नैथि खोन्दोनि थाखाय फिन आरोबाव वेस्ट बेंगलाव भट थुनाया जागोन।
नगाव जिल्लानि जाजरी ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों, जाय जाथाया ओनसोलावनो दुखुनि आबहावा सोमजिहोदों। मिथिनो मोननाय जादों दि ओनसोलनि सासे गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां लाइमोन गायत्री बरानि अबथिरा रुंसारि जानायाव बयबो दुखु मोननाय फोरमायदों। 23 बोसोर बैसोआवनो गायत्रीया हरखाबै रुंसारि जानायाव जाजरी मजगाव नयलिटी ओनसोलाव दुखुनि साया गोग्लैदों। खौरां मोननाय बादिब्ला रङालि बिहुनि रंजानायनि गेजेरावनो गायत्रीया हरखाबै लोमजादोंमोन। आनजाद नायनायनि उनाव बिखौ किडनीनि गोब्राब बेराम मोननाय जायो। बिथांनि नखरनि सुबुंफोरा थाबैनो बिथांखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीआव लानानै थांदोंमोन, नाथाय गायत्रीया फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथाहांबोयो। गायत्रीया सासे रोंगौथि गोनां फरायसाल' नङामोन, हारिमुआरि समाजावबो गोथौयै नांथाबनानै बिथाङा खामानि मावोमोन। बे समावनो गायत्रीनि गोथै सह'खौ जाजरियाव थानाय बिथांनि न'आव लाबोनायनि उनाव दुखुनि आबहावा सोमजिदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिबिफोरा सिख्लाखौ जोबथा बिदायनि थाखाय न'आव ज' जादोंमोन एबा नायफैदोंमोन। ओनसोलनि बे रोंगौथि गोनां लाइमोनखौ बिदाय लाहैनायाव गोबां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। केरेलानि गंसे पटका फेक्टरियाव मोनसे गिदिर बेफ्रुनाय जाथाय जादों। बे जाथायाव खमैबो 13 मावथिफोरा जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव आरोबाव 40 सुबुंफोरा जोखोम जादों। बिसोरनि गेजेराव 5 सुबुंनि हालोदा गोब्राब जानानै दं। बे गिख्रंथाव बेफ्रुनाया मंगलबारखालि एबा मैया त्रिशुर जिल्लानि मुन्डटिकट ओनसोलाव जादोंमोन। जाब्रबथायनि खौरांखौ मोननानै पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाननि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामो आरो त्रिशुर मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय रबिबारखालिबो तामिलनाडुनि गंसे पटका फेक्टरियाव बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन, जाय जाथायाव 20 मावथिफोरा जिउ गोमादोंमोन आरो 6 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। गोब्राब हालोदाव थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै जायगानि देहा फाहामसालिफोराव थिसननाय जायो आरो तामिलनाडुनि गिबि मन्त्रि एम.के. स्टालिनआ मावदांसाफोरनि हरखाब थैनायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव मैया सोमजिबावो केरेलायाव। धुबुरी जिल्लानि गलगगंज पुलिसआ मोसौफोरजों लोगोसे 2 सिखाव फालांगिरिखौ खादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै धुबुरी जिल्लानि गलगगंज पुलिसआ 6 सिखावै दोनखुमानाय मोसौफोरखौ जब्द खालामो आरो लोगोसे 2 सुबुंखौ खायो, जेराव सानिदेउल इस्लाम आरो सेफारुद्दिन मुंनि 2 सिखावखौ खायो। पुलिसआ फुंनि 7 रिंगासो समाव रातिया दहानि नेशनेल हाइवे 17 आव गंसे मिनि ट्राकखौ लाखिना नागिरनाय समाव गारिनि सिङाव कार्टुननि सिङाव दोनखुमानाय 6 मोसौफोरखौ मोननाय जायो। ट्राकआ सोनाब बेंगलनिफ्राय फैनानै गौरीपुर फारसे थांगासिनो दंमोन। बे मोसौफोरखौ बांलादेश हादोराव आयेन बेरेखायै सिखाव फालांगिरिफोरा लांखोमानाय थासारियाव हमनो हायो। आसामनि थागिबि हारिफोरनि गेजेराव गुबुन मोनसे सर'निया कचारी हारिनि दोरोङारि सुबुं फोरबो मिरु बा गसाइ फोरबोखौ तामुलपुराव गाजा गोमजायै मेहेरगोनाङै फालिनाय जादों। फुंबिलि समाव बोथोर गाज्रि एबा अखा हानायनि गेजेरावबो हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा सर'निया कचारी हारिनि सुबुंफोरा तामुलपुरनि बरनगराव जानाय फोरबो थिलियाव ज' जादों। फुंनि हाबाफारि बादियै सर'निया कचारी हारिनि सेंग्रा सिख्लाफोरा दोरोङारि नेमखान्थि मानिनानै बा गसाइ मुसुखाखौ गायसनदोंमोन आरो बिसोरखौ रंजा खुसि मोसानाय आरो रंजानायनि गेजेरजों मोनसे इसोरारि आरो हारिमुआरि हान्जा सुरनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि तामुलपुर ओनसोलारि सर'निया कचारी फरायसा गौथुम आरो तामुलपुरनि सुबुंफोरनि हेफाजाबजों दुलाराय आसाम सर'निया कचारी फरायसा आफादजों खुंफुंजानाय बे फोरबोआ 19 एप्रिल खालारखालि साननैनि जिउनां हाबाफारिजों जागायदोंमोन। हाग्रा बिफाननि गोहोआ बिटिसिआवनो दं। हाग्रा ओनसोलखौ नायनायजों लोगोसे एफेक्सन खालामोब्ला बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गोरा जानांगौ आरो जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन होनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावदों दि बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव गोबां मावबादि, नक्सालिबादि एबा हाथियार लाग्रा आफादनि माखासे सोद्रोमाफोरा हाबनानै दं। रुनिकाटा खोन्दो हाग्रा मावखुलिखौ गाग्लोबनानै सावनाय, हाथियार लांनाय आरो पुलिसजों लोगोसे हाग्रा बिफाननि जवानफोरखौ गाग्लोबनाय दुथां सुबुंफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होनना बुङो दावराव देख्रेब नार्जारिया।
मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालि सुबुंफोरा लोब लोब फैनानै मावखुलिखौ गाग्लोबनाय, गारिखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाइ गथायनाय समाव बेफोर बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। तामुलपुराव हाग्रानि मैदेरफोरा सुबुं माहारिनि सायाव उदखार खालामनाया थाद'नाय गैयाजासे जागासिनो एबा सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि गवाबारि ओनसोलाव सुबुं माहारि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिबावदों। साननैसो सम सिरियै थाबाय थानाय मैदेरफोरा थांनाय हरनि समाव फिन खेबसे मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया जागायजेनबावदों। हरनि समाव गोबां अखा हाबाय थानाय समनि गेजेरावनो मोब्लिब होनायनि बेराखौ सिफायनानै मासे गिदिर मैदेरा गामिनि सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोदों। हाग्रानि मैदेरा गवाबारि गामिनि नारायण जुब्बा आरो अबाला हाजंनि गंनै न'फोरखौ आबुङै सिलिंखार खालामो। मख'नाया गोनांदि तामुलपुर जिल्लानि बार' भुटान साखाथिनि गामिफोराव हाग्रानि मैदेरा सुबुंफोरनि धोन सम्पद खहा खालामबोगासिनो दं। बेनि अनगायैबो गोबांथार आबाद फोथार खहा खालामनायनि अनगायैबो मानसि थानाय जायगायाव फैनानै मानसिफोरनि न' बां सिमफायनाय खहा खालामनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेनि सायाव बिटिसि खुंथाय आरो रायजो सोरखारा दासिमबो जेबो रोखोमनि गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेराफारसेथिं खहा जानाय न'खरनो अनसुंथाइ होनो थाखाय दाबि खालामदों भुगिनांनाय न'खरनि सुबुंफोरा। बिजिनि दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंजादों 17थि बैसागु फोरबो फालिथाय। दख'रा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादि साननैनि हाबाफारिजों खुंजादों 17थि बैसागु फोरबो फालिथाय। बड'फा हाउसनि गेलेग्रा फोथाराव माखासे हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों बैसागु फोरबो फालिथाय। मख'जाथावदि 7 आरो 8 बैसाग एबा साननैनि हाबाफारिजों खुंजानाय गिबि सानाव बैसागु फोरबोनि लांगोनाखौ बेखेवनानै होदोंमोन। बिजिनि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि एवस्रां बसुमतारिया गोजोननि आर'ज मेथाइ रोजाबनायनि उनाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। बिजिनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोयो। बैसागु खुंफुं आफादनि मासिगिरि देरहासार गयारिया गेदेरफोरनो मान होनाय आरो उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारि जोबनायनि उनावनो गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाया जागायो। मख'नो गोनांदि गिबि सानाव जर'खायै दोरोङारि दामजु दामनाय बादायलायनाय, बैसागु सेंग्रा आरो बैसागु सिख्ला आरो देमसि मोसानाय बादायलायनाया जागोन। गुबुन फारसेथिं नैथि सानाव मिरु एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनि बाहागो लानायाव बिजिनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था 2022खौ गथायगोन आरो बैसागु मोसानाय बादायलायनाया जागोन होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 2025 मायथाइनि 22 एप्रिल खालाराव पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायजों सा 22 दावबायारि सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै थामहिनबा पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि बोसोरसे उनाव जम्मु आरो काश्मीराव रैखाथि हान्जाया उदखारिफोरनि हेंथायै गावसोरनि अपारेशनखौ गोख्रोङै खालामदों। गाग्लोबनायनि उननिफ्राय गासै मिरुआरि ओनसोलाव सा 46सो उदखारिफोरा बुथारजाबाय होनना रिपर्टआव फोरमायदों। बेनि गेजेराव पेहेलगाम जाथायनि दायनिगिरिफोरबो दंफायोमोन। जम्मु काश्मीरनि गोब्राब ओनसोलफोराव उदखारि हान्जाफोरखौ संदाननाय आरो फोजोबस्रांनायावबो रौनियाफोरा गोबां दावगानो हादों। रौनियाफोरनि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जाफुंसारनाया जाबाय जम्मु काश्मीर ओनसोलनि किश्तवाड़, उधमपुर, कठुआ जिल्लाफोराव उदखारिफोरखौ बुथारनाय, जेराव रौनियाफोरा गोबां हाथियार लानानै दावहा नांनायनि अनगायैबो गुदु हाग्रा आरो उदखारि थाखोमाग्रा जायगाफोराव थांनानै उदखारिफोरजों गावलायनाय आरो जायगाफोरखौबो सिलिंखार खालामनो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों।
आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों।
बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव।